Hello friends, welcome back to Gwrlwi channel नोंथांमोनखौ बरायफानाय जाबाय जों दिनैनि बे ग्रामाराव दिनै नोंथांमोनजों सावरायगोन भइसनि सायाव नोंथांमोना गिबियावनो मोनथिनाया मोजां जे जायफोर भइसखौ सोलोंनो नागिरदों बिथांमोना गिबियावनो टेन्सनि फारसे एसे नलेज थाखानांगोन दा जायफोर टेन्सनि सायाव नलेज दंखायो बिथांमोननि थाखाय भइसआ जोबोरैनो गोरलै आरो जायफोरनिखि टेन्सनि सायाव एसेबां नलेज गैया आं बिथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोना जों जा सावरायनाय भिडिअफोर बेखौ नोंथांमोना गिबियावनो नाय आरो नङाब्ला जोङो बे भइसखौ नोंथांमोना बुजिनाया एसे गोब्राब जागोन स' आं नोंथांमोनखौ बेनि थाखायनो गिबियावनो खावलायनो लुबैयो नोंथांमोना टेन्सनि फारसे एसे स्टाडि खालामनानै ला थेवबो नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन स' गाइस जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दा दिनै जोङो सावरायनो नागिरदों नोंथांमोनजों भइसनि सायाव भइस माने जों बयबो मिथिगौ बर'आव मा बुंनाय जायो बिबुं बुंनाय जायो दा बिबुं माने मा हमना ला आं ओंखाम जाया बे ओंखाम जानायखौनो माने गुबुन मोनसे मा होनना बुंगोन बेखौ मावजाग्रा गुबै बिबुं बर'आव बुंनाय जायो पेसिभ भइसखौ मावजाग्रा गुबै बिबुं आरो एक्टिभ भइसखौ बुंनाय जायो मावग्रा गुबै बिबुं दा एक्टिभ भइसआव एसे डिफारेन्ट जागोन आरो जों पेसिभ भइसआव एसे बाथ्राया आलादा जागोन दा जों बेखौ गिबियावनो मा भइसखौ जोङो मोननै मोननो हायो भइसआ जाबाय मोननै वान नाम्बाराव जागोन एक्टिभ भइस आरो टु नाम्बाराव दङ मा पेसिभ भइस बेबायदि नोंथांमोना मोननै मोननो हागोन दा एक्टिभ भइसनि मोनसे बिदिन्थि लानोसै एक्टिभ भइसनि मोनसे बिदिन्थि बुङोब्ला नोंथांमोना जायखिजाया मोनसे बिदिन्थि लानोसै जों साप'ज वी इट राइस माने मा जों ओंखाम जायो दा जों वी इट राइसखौ जुदि पेसिभ भइसआव चेन्ज खालामो नोंथांमोना मा लिरनो हागोन नैबे राइसखौ गिबियावनो राइसआ सिगाङाव फैग्रोगोन राइसआ थार्ड पार्सन थाखाय मा इज जाबाय बेनिफ्राय मा जागोन इटेन बाय आस जों दा बेफोरनि गुवारै डिटेल्स सावरायगोन राइसजों मानो इज जाखो बेनिफ्राय मानि थाखाय बे इटेन जाखो माबोरै जोङो बेनि पुरा फरमेसनजों लोगोसे जों पुरा डिटेल्सआव सावरायगोन दा भइस चेन्ज खालामनायनि माखासे एक्टिभनिफ्राय पेसिभ भइससिम जों माबोरै लांगोन बेनि मोननैसो रुल दङ बेखौ नोंथांमोननो आं फोरोंगोन दा गिबियावनो जास्ट एग्जाम्पलनि थाखाय नोंथांमोना बेखौ मोनथिना ला जे वी इट राइसनि भइस चेन्ज खालामबा मा जायो राइस इज इटेन बाय आस थामहिनबा नैबे बर' मा जागोन जों ओंखाम जायो आरो बेवहाय मा जागोन ओंखामा जोंजों जाजायो दा बेबायदि जागोन दा जों फारसेनिफ्राय सावरायगोन दा गिबियाव नोंथांमोना बेवहाय मोजाङै नोजोर हो दा मोननैसो रुल दङ आं बे रुलखौ फोरोंग्रोनो नागिरदों माबोरै जोङो एक्टिभनिफ्राय पेसिभ लांगोन बेनि मोननैसो रुल दङ बे रुलखौ नोंथांमोना नायनानै ला एबा जायफोरनिखि भइसनि फारसे कनफिउज दङ बिथांमोना मोजाङै सोलोंना लानो हागोन बे भिडिअनि गेजेरजों दा रुल्स अफ भइस चेन्ज मा रुल्स थायो बे माबाफोरा रुल्स अफ भइस चेन्ज खालामनायनि रुलफोरा मा दा आं एग्जाम्पलजों गिबियावनो फोरमायग्रोनो नागिरदों दा एग्जाम्पल आं बे साइथिं लिरना होनोसै मोनसे एक्टिभआव दङ साप'ज एक्टिभआव दङ मा वी इट राइसखौनो लाफिनबाय वी इट राइस जों ओंखाम जायो पेसिभआव माबायदि जागोन पेसिभआव जाबाय राइस इज इटेन बाय आस बेबायदि जागोन दा नोंथांमोना बेखौ मोजाङै नोजोर हो आरो गिबि रुल्सआ मा जागोन आं बेनि जा बुंफुरलु बेफोरखौ लिरबाय थाया नोंथांमोना जास्ट बुजिनानै लाबानो जाबाय लिरबाय थायोब्ला एसे गोलाव जागोन भिडिअआ ज' बेखायनो नोंथांमोना बेनिफ्राय आं जा बुजायना होनाय बेखौ नोंथांमोना बुजिनानै ला दा बेवहाय जेब्ला नोंथांमोना नैबे एग्जाम्पलथिं नोजोर होगोन अब्ला नोंथांमोना मा नुदों बेवहाय साबजेक्टआ जाबाय वी भार्बआ जाबाय इट आरो राइसआ जाबाय मा अबजेक्ट दा बेवहाय बे मोनसे मानि बिदिन्थि बे जाबाय मा टेन्सआव दङ बे प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव दङ नैबे वी इट राइसआ दा बेखौ जोङो जेब्ला चेन्ज खालामनाय जागोन अब्ला पेसिभआव मा जायो नैबे अबजेक्टआ जेब्लाबो मा साबजेक्ट जाफैयो आरो नैबे साबजेक्टआ बे अबजेक्टआव थाङो आरो जेब्ला जोङो चेन्ज खालामगोन जेब्लाबो भार्बआ बेवहाय मा दङ भार्ब 1 दङ भार्बआ जेब्लाबो मायाव लिरनांगोन जोङो पेसिभ भइस खालामबा जेब्लाबो भार्ब 3 आव जोङो चेन्ज खालामनांगोन थामहिनबा भार्बआ मायाव थानांगोन पास्ट पार्टिसिपल फर्मआव जोङो लिरनांगोन नोंथांमोना इटनि पास्ट पार्टिसिपल फर्मआव मा जायो भार्ब 3 आ मा जायो इटेन जायो जों बेखौ लिरबाय आरो बेवहाय इज जानायनि जाहोना मा नैबे राइसआ जाबाय थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखायनो इज जादों दा बेफोरनो आरो जाहोना जों दा बे मोनसे जाहोन दा गिबि रुल्सआ नोंथांमोना लिरना लानो हागोन एक्टिभ भइसआव
एक्टिव वॉइसनि साबजेक्टआ पेसिव वॉइसआव ऑब्जेक्ट जायो आरो बे जाबाय ऑब्जेक्टआ पेसिव वॉइसआव मा जागोन साबजेक्ट जागोन बे जाबाय फार्स्ट रुल नोंथांमोना बेवहाय लिरना लानो हागोन आरो बेनिफ्राय आरो मोननैसो रुल्स दङ बेनिफ्राय जोङो जायखि जाया पेसिव वॉइसआव मा जायो पेसिव वॉइस खालामनोबा नैबे ऑब्जेक्टनि सिगाङाव बे जाबाय सेकेन्ड रुल होनना लिरना लानो हागोन पेसिव वॉइसनि सेकेन्ड रुलआ जाबाय नैबे ऑब्जेक्ट लिरनायनि सिगाङावनो जों मा लिरगोन ऑब्जेक्ट लिरनायनि सिगाङाव जोङो मोनसे प्रिपोजिशन लिरनाय जायो बे जाबाय बाय प्रिपोजिशन आरो माब्लाबा नोंथांमोना बायनि जायगायाव बेलेग आलादाबो मोननो हागोन जों बेखौ माब्लाबा टु मोननाय जागोन जों माब्ला टु जयो माब्ला बाय जयो बेखौ नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों मोजाङै सावरायगोन स' बे जाबाय रुल्स दा बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय बे भार्बआ जेब्लाबो मा पास्ट पार्टिसिपल फर्मआव लांनो गोनां जायो बेखौ नोंथांमोना गोसोआव लायो दा बेनो रुला इमान गोरा नङा दा बे रुलखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा आरो जायफोर ग्रामार बिजाब दङ ग्रामार बिजाबावबो थागोन बे रुलफोरा नोंथांमोना ग्रामार बिजाबाव नायना लानो हायो बेनिफ्राय आं नोंथांमोननो दा मोनसे टेबोल होनो सानदों बे टेबोलखौ नोंथांमोना लिरना लानो हागोन जोङो भइस चेन्ज खालामनायाव बे जोबोरैनो इम्परटेन्ट दा बेवहाय नोंथांमोना बिथिं बेयाव लिरना ला प्रेजेन्ट बे जागोन प्रेजेन्टनि बेनिफ्राय बेयाव थागोन पास्ट आरो बेयाव थागोन फिउचार प्रेजेन्ट टेन्स पास्ट टेन्स फिउचार टेन्स आरो बिथिं थागोन इनडिफिनिट बेनिफ्राय बेयाव थागोन बा सिम्पलबो होनना बुंनो हायो सिम्पल टेन्स बा बेनिफ्राय कन्टिनिउआस बेनिफ्राय बेयाव थागोन पारफेक्ट दा बे टेबोलखौ जेब्ला जोङो एक्टिभनिफ्राय एक्टिभ टु पेसिभ चेन्ज खालामगोन जों बेखौ नोजोर होगोन नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय जेब्ला एक्टिभ टु पेसिभ चेन्ज खालामनाय जायो अब्ला नैबे टेबोला इम्परटेन्ट बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा दा बे टेबोलाव मा होनो नागिरदों नोंथांमोना नायनो हायो दा आं बेबायदि मोनसे टेबोल बानायबाय दा इनडिफिनिटआव मा थायो इनडिफिनिटआव साप'ज जों मोनसे एग्जाम्पल मोन्दोंमोन दहाय बेवहाय मा जायो एम इज आरो आर बेखौ जों इउज खालामनांगोन जों एसे आवगायाव मोनसे एग्जाम्पल मोन्दोंमोन मा एग्जाम्पल मोन्दोंमोन जोङो वी इट राइस बेखौ मोन्दोंमोन थारमाने एक्टिभआव मा दङ वी इट राइस पेसिभआव मा जानाय मोन्दों नोंथांमोना राइस नैबे मायाव दङ इनडिफिनिटआव जाना दङ नैबे इनडिफिनिटआव जाना दङ बेनि थाखायनो मा जादों पेसिभआव राइसजों मा जादों राइसआ थार्ड पार्सन जानायनि थाखाय नैबे इसा जबाय राइस इज बेनिफ्राय मा जागोन बिथिं जागोन इटेन जागोन राइस इज इटेन बाय आस बिदि जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों राइसजों इसा जायो आरो जेब्ला नैबे माबा मोनसे थागोन अब्ला बे बेलेग जागोन एसे बोथोरा गाज्रि बेनि थाखायनो साउन्ड खोनादों नोंथांमोना अखा हानायनि बोथोर नालाय बेनि थाखायनो एसे अखा हानायनि बै साउन्डखौ खोनानो मोनदों जायखिजाया नोंथांमोना फरायनो गोसो बेनिफ्राय नेक्स्ट टेबोलाव जागोन पास्टआव मा थागोन बे पास्टआव जाबाय वास वेर जागोन बेखौ नोंथांमोना लिरना लानो हायो बेनिफ्राय आरो नेक्स्ट जाबाय बेयाव जागोन शेल बी आरो मा जागोन विल बी बेखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय कन्टिनिउआसनि थाखाय मा जागोन एम बिं बेनिफ्राय मा जागोन आर बिं जायखिजाया मोनसे जोङो बेखौ एग्जाम्पलजों मोजाङै सोलोंगोन नोंथांमोना दा हमनो हायाबो जानो हागौ जों एग्जाम्पलनि गेजेरजों नोंथांमोना मोजाङै सोलोंनो हागोन एम बिं जागोन आर बिं जागोन इज बिं बे मोनथाम मादाव जायखिजाया मोनसे जागोन कन्टिनिउआसआव जुदि थायोबा दा एग्जाम्पल आं साप'ज नोंथांमोननो लिरना होनोसै एग्जाम्पलखौ दा आइ एम इटिं राइसखौनो लाबाय साप'ज आइ एम इटिं राइस अब्ला पेसिभआव माबायदि जागोन पि माने पेसिभ ए माने एक्टिभ राइसआ गिबियावनो फैग्रोबाय राइसजों मा जायो जों बेखौ मिथिगौ इज नैबे इज बिंआ जागोन बेवहाय इज बिं मा जागोन बेवहाय बेनिफ्राय इटेन जागोन भार्बआ जेब्ला मा जायो इटेन जायो भार्ब थ्रियाव जायो इटिंआनो जा माबा इदानो जा बे जेब्लाबो इटेन जागोन बेनिफ्राय बाय आइनि जायगायाव मा लिरनो हायो नोंसोरो मी बेबायदि जाबाय पेसिभ भइसजों खालामनाय जायो दा इज बिं फैनायनि जाहोना जाबाय बे कन्टिनिउआस थादों नैबे टेन्सआ मा बाथ्राया मायाव दङ कन्टिनिउआसआव दङ आं बेनिखायनो नोंथांनो गिबियावनो बुंखानाय जादों जे टेन्स जायफोरनिखि बुजि मोनाखै बा टेन्सनि सायाव एसे कनफिउज दङ बिथांमोना गिबियाव टेन्सखौ एसे फरायनानै अब्लासो नोंथांमोना मोजाङै बुजिनो हागोन क्लियारलि आं टेन्सफोरनि भिडिअफोरखौ सिगांनि भिडिअफोराव डिसकास खालामबाय ग्रामार सेक्सनाव नोंथांमोना थांनानै नायनो हायो आरो डिसक्रिपसनाव प्लेलिस्ट दंखायो बे प्लेलिस्टआव थांनानै नोंथांमोना ग्रामार सेक्सनाव थांबानो
मोननो हागोन भिडिअखौ दा बे जाबाय बिदिन्थि दा बेफोर बिदिन्थिखौ जों उननि भिडिअ मोजाङै सावरायगोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा लिरनो हागोन जोङो पास्टनि थाखाय मा जागोन बे पास्टनि थाखाय नोंथांमोना मा लिरनो हायो पास्टनि थाखाय बेयाव जागोन वास बिं जागोन आरो बेयाव नोंथांमोना लिरनो हागोन वेर बिं दा बेखौ जों मोजाङै सावरायगोन नोंथांमोना साननो नाङा दे जों बेखौ मोजां बुजि मोनाखै नोंथांमोना मोजाङै बुजिगोन सेल बि बिं जागोन बेनिफ्राय नियाव जागोन विल बि बिं बेबायदि जागोन आरो पारफेक्टआव जुदि थायोब्ला मा जागोन बे हेभ बिन बेबायदि जागोन आरो मा जागोन नैयाव हेज बिन बे जाबाय प्रेजेन्टआव आरो बेवहाय मा जागोन हेड बिन आरो बेवहाय मा जागोन सेल हेभ बिन आरो बे जागोन विल हेभ बिन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा बे जाबाय इम्पर्टेन्ट फर्मुला माने जोङो एक्टिभ टु पेसिभ खालामनायाव माबायदि खालामनाय जायो नोंथांमोना बे टेबोलखौ नायब्लानो हमनो हागोन दा नोंथांमोना हमनो हायाखै जानो हागोन नाथाय जेब्लानोखि जों बेखौ इउज खालामबाय थागोन अब्ला नोंथांमोना हमनो हागोन जे बे समाव जोङो बेखौ इउज खालामनांगौ बे समाव बेखौ जों इउज खालामनांगौ अब्ला नोंथांमोना हमनो हागोन कनफिउज जानायनि गोनांथि गैया आरो अनलि मा पारफेक्टसिमहालागै जे पारफेक्ट कन्टिनिउआस बेनि जोङो मा एक्टिभ टु पेसिभ खालामनाया बे भइस चेन्ज खालामनाया जों दा टेबोलखौ नोंथांमोना बेखौ लिरना लानो हागोन जायफोरनिखि कनफिउज जादों बा बेफोर टेबोलखौ नोंथांमोना बिजाबावबो दङ दा नोंथांमोना मा बिजाबखौ फल' खालामो बेसो बाथ्राया दा गैयाबा नोंथांमोना बेखौ लिरनानै लानो हायो बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे सावरायबावगोन बे जाबाय नोंथांमोना माब्ला मा समाव आया मि जायो माब्ला उइखौ जोङो आस लिरनाय जायो बेखौ नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों दा बेबो इम्पर्टेन्ट दा गोबां स्टुडेन्टफोरा बेफोरखौ कनफिउज जायो आरो बेखायनो जोंनि स्टुडेन्टफोरा इंराजियाव फ्राय स्टुडेन्टफोरा गाज्रि जायो बर' स्टुडेन्टफोरखौ फ्राय इंराजिखौ गाज्रि जानाय खोनायो दा बेफोरखौ नोंथांमोना ग्रामारा कनसेप्ट क्लियार थाबानो मार्कखौ मोननो हागोन दा एक्टिभ टु पेसिभ जोङो माबोरै खालामगोन आरो गुबुन मोनसे जोङो सोलोंबावगोन दा एक्टिभ टु पेसिभ दा साबजेक्ट साप'ज हमना जोङो साबजेक्ट आरो बेवहाय मा जागोन अबजेक्टआव मा जाहैगोन दा आया मा जाहैगोन आया बिथिं मा जाहैगोन पेसिभआव मि जाहैगोन बेनिफ्राय उइया मा जागोन उइया जाबाय आस बेनिफ्राय हिया मा जागोन हिया हिम बेनिफ्राय सिया माबायदि जागोन सिया जाबाय हार बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि दिसा मा जागोन दिसा जाबाय डेट आरो माब्लाबा नोंथांमोना बेयाव डे नुनो मोनगोन डेखौ नोंथांमोना डेम लिरनो हायो दा बेबायदि जों दा एग्जाम्पल जुदि लायो बेफोरखौ बाहायनानै जों दहायनो लाखादोंमोन जे एक्टिभ सिम्पल मोनसे एग्जाम्पलखौ लाफिनोसै आइ इट राइस आं ओंखाम जायो जों बेखौ पेसिभआव खालामबा मा जागोन बे जाबाय राइसआ गिबियाव फैग्रोबाय नैबे मा जागोन बे फैग्रोगोन अबजेक्टआ साबजेक्ट जाफैयो जों रुल्सआव मोनखादोंमोन बेनिफ्राय बेजों मा प्रेजेन्ट इनडिफिनिट बेनिखायनो जों बै टेबोलखौ नोंथांमोना नोजोर होयोब्ला मा मोनगोन राइसजों मा जायो इज जायो बेनिफ्राय इटखौ माबायदि लिरनो नांगोन जों भार्बखौ लिरबा मा जागोन इटेन बेनिफ्राय अबजेक्ट लिरनायनि सिगां मोनसे प्रिपजिसन फैयो बे जाबाय बाय बेनिफ्राय आइनि जायगायाव मा चेन्ज जागोन नैबे मिखौ लिरनो नांगोन दा बेबायदि आरो माब्लाबा बेनो आरो दा नैबे टेबोलखौ इउसेस बहा नोंथांमोना इउज खालामगोन दा नोंथांमोना बेबायदि इउज खालामनो हायो बेनिफ्राय आरो नोंथांमोना माब्लाबा बेयाव नुगोन बा हि इट्स राइस अब्ला नोंथांमोना मा लिरगोन नैयाव राइस इज इटेन बाय नैयाव नोंथांमोना लिरनांगोन हिम लिरनो नांगोन दा बेनो जाबाय नैबेनि इउजेस जों बहा इउज खालामगोन बेनिफ्राय दा जोङो सोलोंनोसै मोजाङै सोलोंनोसै एग्जाम्पलजों जोङो मोजाङै सोलोंनोसै नोंथांमोना मोजाङै भिडिअखौ नायलांजोबजासिम अब्ला नोंथांमोना मोजाङै बुजिगोन दा माखासे जों एग्जाम्पलजों सोलोंनो नागिरबाय दा गिबियावनो नोंथांमोना सोलोंनो हागोन प्रेजेन्ट इनडिफिनिटनिखौ माबायदि भइस चेन्ज खालामगोन 1 नाम्बाराव प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि भइस खालामनाय बेखौ गिबियावनो सोलोंगोन जोङो दा बोरै खालामगोन जों दा नोंथांमोना दा प्रेजेन्ट इनडिफिनिटनि सायाव एसे नलेज थाखानांगोन अब्लासो बेखौ गोरलैनो बुजिगोन दा साप'ज एक्टिभआव दङ मा जोङो
दा हमना ला मोनसे एक्टिभाव लाबाय बा वी प्ले फुटबल जों फुटबल गेलेयो बेखौनो लाबाय जों दा नोंथांमोना बेवहाय नोजोर गिबियाव साबजेक्टआ माबे भार्बा माबे अबजेक्टआ माबे बेखौ नोंथांमोना मोजाङै बुजिनांगोन दा बे जाबाय साबजेक्ट आरो बे जाबाय मा भार्ब बेनिफ्राय बे जाबाय मा बे जाबाय अबजेक्ट दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखियो आरो बेनि जा भइस चेन्ज खालामब्ला नोंथांमोना बेखौ मा लिरनो हागोन गिबियाव अबजेक्टआ फैग्रोगोन बे फुटबला थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखायनो मा जागोन इज बेनिफ्राय प्लेनि भार्ब थ्रिया मा जायो प्लेड लिरनो हागोन जोङो बेनिफ्राय मोनसे प्रिपोजिशन फैयो बे जाबाय बाय आरो वीखौ जोङो पेसिभाव मा लिरनो हायो आज जायो दा बेनो एन्सार दा प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स नि बे जाबाय मोनसे एग्जाम्पल जों दा बेवहाय नोंथांमोना फर्मेशन बायदि खालामनो हायो आं नोंथांमोननो फर्मेशनखौ लिरना होनो नागिरदों दा फर्मेशन मोनोब्ला नोंथांमोना फर्मेशनखौ नायै गोरलैयैनो बानायनो हागोन गासैनाबो मोनफा मोनफा फर्मेशन थाखागोन दा बेनि फर्मेशना जाबाय जोङो प्रेजेन्ट इनडिफिनिटआव थायोब्ला माबायदि जोङो भइस चेन्ज खालामगोन दा फर्मेशना जाबाय नैबे पेसिभ खालामनायनि फर्मेशन गिबियाव मा थागोन गिबियावनो थाबाय अबजेक्ट बेनिफ्राय मा थागोन एम इज आर बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि प्लास भार्ब थ्रि प्लास बेयाव थागोन प्रिपोजिशन बेनिफ्राय प्लास बेयाव थागोन साबजेक्ट दा बे जाबाय फर्मेशन नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय दा एग्जाम्पलफोरा मा जागोन एग्जाम्पला दहाय आवगायावसो आं एसे सिगाङाव लिरखांबाय आरो लिरबावना होनोसै एक्टिभाव दङ एक्टिभाव जाबाय मा दङ सी स्पिक्स SPEA स्पिक इंलिश बियो इंराजि बुङो बेबायदि जादों दा पेसिभाव बोरै खालामगोन नोंथांमोना दा पेसिभाव नोंथांमोना ओरैबायदि खालामनो हायो दा नैबे बेवहाय मा दङ नैबे जाबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि मोनसे एग्जाम्पल दा बेवहाय नैबे इंलिशखौ जोङो मा गिबियाव लिरगोन अबजेक्टआ मा सिगां फैग्रोगोन फर्मेशन बायदि नोंथांमोना बे फर्मेशन गोसोआव लागि इंलिशखौ मा लिरगोन जोङो फार्स्ट लिरग्रोनांगोन इंलिशआ फैग्रोबाय इंलिश बेनिफ्राय इंलिशजों मा फैगोन इंलिशजों एमबो जानाय नङा आरबो जानाय नङा मा जागोन नैबे इंलिशआ मोनसे थार्ड पार्सन सिंगुलार नामा बेनि थाखायनो बे इजआ जागोन इंलिश इज बेनिफ्राय स्पिक्सनि भार्ब थ्रिया मा जागोन स्पिकनि भार्ब थ्रिया मा स्पोकेन SPOKEN स्पोकेन मा जागोन बेनिफ्राय मोनसे प्रिपोजिशन होदो बे जाबाय बाय अलवेज बायानो जाफ्रामो प्राय प्रिपोजिशना बेनिफ्राय सीनि जायगायाव जों मा लिरनो हायो हार बे जासिगोन नोंथांमोननि पेसिभ भइस बेनिफ्राय आरो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै दा जोबोर गोरलै नोंथांमोना गोरा मोनजोंब्ला कमेन्ट्सआव लिरहरनो हायो आरो बुजि मोनोब्ला सोंहरफिननो हायो बेनिफ्राय दा गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै बेयाव जाबाय एक्टिभाव साप'ज दङ एक्टिभाव मोनसे एग्जाम्पल होनोसै नोंथांमोना बेनिफ्राय बे एग्जाम्पला जाबाय वी रिड ए बुक दा बे जाबाय मोनसे एग्जाम्पल पेसिभ भइसआव जों बोरै बानायगोन पेसिभ भइसआव नोंथांमोना गोरलैनो बानायनो हागोन नै फर्मेशनखौ नायनानै नैबे गिबियाव मा अबजेक्टखौ जोङो मा लिरग्रोनांगोन सिगाङाव फैग्रोगोन बुकखौ नोंथांमोना ए बुकआ जाबाय अबजेक्ट बे सिगाङाव फैग्रोगोन ए बुक बेनिफ्राय मा जागोन ए बुकनि उनाव बे एम इज मा मोनसे जागोन नैबे इजआ जागोन ए बुकआ मोनसे गांसेल' बेनि थाखायनो इज बेनिफ्राय रिडनि भार्ब थ्रिया मा जायो रिडानो जायो बेनिफ्राय मोनसे प्रिपोजिशन होलाय बे जाबाय बाय जागोन प्रिपोजिशना बाय जागोन बेनिफ्राय वीनि जायगायाव जों मा लिरनो हायो बे जागोन आस ए बुक इज रिड बाय आस बे जाबाय मोनसे एग्जाम्पल आरो जों मोनसे गुबुन एग्जाम्पल सोलोंबावनि आरो नोंथांमोना जेसेबांनो एग्जाम्पल सोलोंगोन एसेबांनो बुजि मोननायाव मा सुबिदा जागोन दा नोंथांमोना गोबां एग्जाम्पल नायनो नाजा बेजों रिलेटेड थानाय दा बेनिफ्राय आरो जों मोनसे गुबुन एग्जाम्पल सोलोंनोसै बे जाबाय एक्टिभाव दङ साप'ज मा दङ हि टिचेस आस बेबायदि दोङो बियो जोंखौ फोरोङो मा फोरोङो जोंखौ माबा मोनसे फोरोङो आरो बेनिफ्राय पेसिभाव माबायदि जागोन दा पेसिभाव नोंथांमोना माबायदि लिरनो हागोन पेसिभाव नोंथांमोना बेखौ लिरनो हायो मा नैबे बेवहाय आस नुनो मोनदों नोंथांमोना दा बे आसखौ जोङो आस लिरनो हाया बेवहाय बे आसआ मा जागोन बेयो जागोन जेब्लाबो
उइ लिरनो नांगोन मानो होनब्ला उइयासो आस जानायनि चान्स थायो दा उइ लिरनांगोन नोंथांमोना बेखौ उइजों मा जागोन एम जागोन ना इस जागोन ना आर जागोन दा उइजों जेब्लाबो मा आर जायो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बेनिफ्राय दा अबजेक्टआ फैबाय नोंथांमोना फैनायखौ नुदों उइ जाबाय आ जेब्लाबो जाया माब्लाबा मि थानो हानाय हि टिचेस मी अब्ला नोंथांमोना बेवहाय आइ लिरनो नांगोन आइ एम बिदि जागोन दा उइ आर जाबाय बेनिफ्राय टिचेसनि भार्ब थ्रिया मा जागोन टिचेसनि भार्ब थ्रिया जाबाय टट जायो टी ए इउ जी एच टट बेनिफ्राय प्रिपोजिशना मा जालायगोन प्रिपोजिशना जाबाय बाय बेनिफ्राय हिनि जायगायाव जोङो मा लिरनो हायो हिम जोबोर गोरलै दा बेनो जाबाय बेसिक भइस खालामनाय आरो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल सोलोंबावनोसै दा बे एग्जाम्पला बे जोबोर इम्पर्टेन्ट साप'ज दङ मा आइ न' इउ आं नोंखौ मिथिगौ दा बेबायदि दा बेवहाय न' दोङो भार्बा न' दोङो आरो बे जाबाय इउआ जाबाय अबजेक्ट हिसाबै दङ दा इउआव नोंथांमोना बेखौ लिरगो बे मा जागोन इउआनो जागोन बेनिफ्राय इउजों मा जागोन जेब्लाबो मा आर जायो इउ आर बेनिफ्राय न'नि भार्ब थ्रिया मा न'नि भार्ब थ्रिया जाबाय नन बेनिफ्राय जेब्ला नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि जेब्ला न' जायो भार्बा अब्ला बेजों मा जेबो बाय जाया मा जागोन बेनि जायगायाव जोङो टु लिरनो नांगोन प्रिपोजिशना मा जागोन बेवहाय टु जागोन बेखौ नोंथांमोना बावनो नाङा जेब्ला भार्बा न' जायो अब्ला नोंथांमोना टु लिरनो नांगोन प्रिपोजिशननि जायगायाव टु जागोन बे माब्लाबाबो बाय जाया बेनिफ्राय आइनि जायगायाव मा लिरनो हायो मी लिरनो हायो दा बेनो जाबाय एन्सार इउ आर नन टु मी आरो गोबां सोलोंनो गोनां दंबावो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स होनो बेनिफ्राय बे जाबाय जास्ट मोनसे मा एफार्मेटिभ जुदि थायोब्ला आरो जुदि नेगेटिभ जुदि थायोब्ला नेगेटिभ फर्मेशना मा जागोन बेयाव साप'ज नोंथांमोना लिरनो हायो नेगेटिभ फर्मेशन बेबायदि दा नेगेटिभ फर्मेशनाव बे एसे चेन्ज जालायगोन बेयाव मा जागोन प्लास नट लिरनो नांगोन नोंथांमोना बेवहाय नट जागोन एम इस आरनि उनाव मा लिरनो नांगोन नट लिरनो नांगोन एम इस आरनि उनाव नट जागोन नेगेटिभ खालामबा बेनिफ्राय भार्ब थ्रि प्लास प्रिपोजिशन बेनिफ्राय मा जागोन प्लास अबजेक्ट बेबायदि जागोन फर्मेशना दा मोनसे एग्जाम्पल लानोसै साप'ज एक्टिभआव दङ मा एक्टिभआव दङ आइ डु नट लाइक कफि आं कफिखौ मोजां नाङा बा गाहाम नाङा आरो लोंनानै दा बेबायदि दोङो नेगेटिभआव दोङो इनडिफिनिटनि बे नेगेटिभ दा जोङो बेसिबाव बोरै खालामो नोंथांमोना बेबो जोबोर गोरलै फार्स्ट बेवहाय नोंथांमोना सिनायग्रोनांगोन जे माबे अबजेक्ट माबे साबजेक्ट दा बेवहाय नैबे जाबाय अबजेक्ट कफिया जाबाय अबजेक्ट दा कफिखौ नोंथांमोना गिबियाव लिरगो कफि बेनिफ्राय मा जागोन कफिजों मा जायो एम इस आर मा मोनसे जागोन कफिजों जेब्लाबो इसा जायो थार्ड पार्सन नालाय बेनिखायनो इसनि उनाव नोंथांमोना नटखौ फज'बाय बेनिफ्राय लाइकनि भार्ब थ्रिया मा स्टेप बाय स्टेप नोंथांमोना स्टेप बाय स्टेप थांनायखौ नुनो मोनो गिबियाव मा अबजेक्ट फैबाय अबजेक्टनि उनाव इस फैगोन बेनिफ्राय नट फैगोन बेनिफ्राय भार्बखौ नोंथांमोना भार्ब थ्रियाव लिरनो नाजादो लाइकनि भार्ब थ्रिया मा जागोन LIKED लाइक बेनिफ्राय प्रिपोजिशना मा जागोन प्रिपोजिशना बे जागोन बाय बेनिफ्राय जोबथारनायाव मा जागोन नैबे साबजेक्टआ बिथिं मा जाहैगोन अबजेक्ट जासिगोन नैबे जाबाय अबजेक्ट नङा बे साबजेक्टसो जागोन फर्मेशनाव साबजेक्टआ मा बिथिं फैसिगोन दा आइखौ नोंथांमोना बेवहाय मी लिरनो हायो दा बेनो जाबाय एग्जाम्पल जोबोर गोरलै कफि इज नट लाइक बाय मी बेनिफ्राय आरो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै बेनिनो नेगेटिभ खालामनायनिनो दा एग्जाम्पला जाबाय साप'ज दङ she does not ride bicycle बेयो साइकेल सालायनो रोङा होनना बुंदों साइकेल सालायनो रोङा माबोरै सालायनो बेखौ सालायनो रोङा आरो दा बेबायदि दङ दा बेखौ जों नेगेटिभआव बोरै लांगोन फार्स्ट बाइसाइकेलखौ गिबियाव लाबोदो अबजेक्टनि फर्मेशन बायदि बे अबजेक्टखौ जों सिगाङाव लिरग्रोनांगोन बाइसाइकेला फैग्रोबाय फार्स्ट बाइसाइकेल बेनिफ्राय मा लिरगोन बाइसाइकेल जा मा थार्ड पार्सन बेनि थाखायनो इसा जागोन बेनिफ्राय नटखौ फज'नाबाय जोङो नट बेनिफ्राय मा फैगोन राइटनि भार्ब थ्रिया मा जायो राइटनि भार्ब थ्रिया जाबाय रिडन DEN नोंथांमोना भार्ब थ्रिनि लिस्टखौ गोसोआव थानो नांगोन अब्लासो नोंथांमोना बेखौ हागोन बेनिफ्राय मा फैगोन प्रिपोजिशना बेवहाय मा जागोन बायानो जागोन आरो सिया मा जायो हार जायो दा बेनो जाबाय
नेगेटिव खालामनाय जोङो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सआव नेगेटिव थायोब्ला जों बेबायदि गोरलैनो खालामनो हायो फर्मेसन बायदि नोंथांमोना अनलि फर्मेसनखौल' गोसोआव लाखिनो नाजा दा बेनो जाबाय बेनिफ्राय आरो जुदि इन्टारगेटिव थायो साप'ज माब्लाबा इन्टारगेटिव थानो हानाय अब्ला नोंथांमोना माबायदि सोंगोन दा इन्टारगेटिव फर्मेसन नियाव साप'ज इन्टारगेटिव फर्मेसन थाबाय इनडिफिनिटआव इन्टारगेटिव फर्मेसन थायोबा फर्मेसना एसे आलादा जालायगोन नोंथांमोना जेबो माने डाउट जानो नाङा जे इन्टारगेटिव थाबा एसे बेलेग जागोन बा नेगेटिभ थाबा एसे आलादा जागोन फर्मेसनाल'सो एसे आलादा जागोन बाखि जुदि नोंथांमोना मोजाङै बुजियो अब्ला नोंथांमोना हाजोबगोन गासिबो इजि बेवहाय मा लिरनो हायो एम इज आर बे जाग्रोगोन फार्स्ट बेनिफ्राय मा फैगोन अबजेक्टआ फैग्रोबाय बेनिफ्राय प्लास भार्ब 3 प्लास प्रिपजिशन बेनिफ्राय लास्टआव थागोन मा साबजेक्ट कुइसन सिन होदो लास्टआव बे जाबाय फर्मेसन बे जाबाय इन्टारगेटिव खालामनाय फर्मेसन आरो जों बा एफार्मेटिभ फर्मेसना मा ने अबजेक्टनि उनाव जोङो मा खालामदोंमोन एम इज आरखौ लिरनाय जादों बे जाबाय एफार्मेटिभनि दा मोनसे एग्जाम्पल लालायनोसै जोङो बा डु आइ रिड ए बुक आं बिजाब गांसे फरायो ना होनना सोंदो दा पेसिभआव माबायदि जागोन पेसिभआव माबायदि लिरगोन नोंथांमोना दा गिबियावनो ए बुकखौ लिरगोन हानाय नङा नोंथांमोना मा खालामनांगोन ए बुकजों मा जयो नैबे ए बुकजों मा जगोन एम इज आर जगोन ना मा जगोन बेखौ नोंथांमोना गोसो सिङाव सान दा बेयाव मा जागोन ए बुकजों एमबो जवा आरबो जवा माबो जगोन इसा जगोन दा नोंथांमोना गिबियाव इस लिरनांगोन बेनिफ्राय अबजेक्टआ बे फैसिगोन ए बुक बे फैबाय बेनिफ्राय भार्ब 3 मा रिडनि भार्ब 3 जाबाय रिडानो जायो बेनिफ्राय प्रिपजिशना मा जागोन बाय जासिगोन आरो आइनि जा सेन्स जायोब्ला भइसआव मा जायो मी दा बे जाबाय इज ए बुक रिड बाय मी बेनिफ्राय जोबथारनानै नोंथांमोना कुइसन सिन होब्लानो जाबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट गुबुन मोनसे एग्जाम्पल जों सोलोंबावनोसै बेनिफ्राय गुबुन मोनसे एग्जाम्पल होबावनोसै डास बा सी स्पिक इंलिश बेबायदि होनाय दङ बेयो इंराजि बुंनो रोंगौ ना बिदि सोंनाय जादों डास सी स्पिक इंलिश बेबायदि सोंनाय जादों दा बेबो जोबोर गोरलै बेयाव नैबे मा अबजेक्टजों मा जयो एम इज आर माबे मोनसे जगोन बेखौ नोंथांमोना गोसोखांनांगोन इंलिशजों जेब्ला मा इज जागोन इज इंलिश बेखौ लिरनांगोन इज इंलिश बे अबजेक्टआ फैबाय फार्स्ट बेखौ लिरग्रोबाय बेनिफ्राय बे फैबाय बेनिफ्राय स्पिकनि भार्ब 3 जाबाय स्पोकेन बे जासिगोन आरो प्रिपजिशना जाबाय बे जागोन बाय बेनिफ्राय सिनिया मा जायो हार बेखौ नोंथांमोना लिरना लानो हायो दा जोबोद गोरलै नोंथांमोना बे जा फोरोंनाय प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्सनि भइस चेन्ज खालामनाय बेफोराव नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दंब्ला सोंनो हायो आरो जों जा उननि भिडिअ खालामगोन बे भिडिअ नोंथांमोनजों जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि जोङो भइस चेन्ज माबोरै खालामनाय जायो बेखौ जोङो उननि भिडिअ डिसकास खालामगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों कमेन्ट हो लाइक खालाम आरो मोजां मोनदोंब्ला शेयार खालाम आरो जायफोर जोंनि चेनेलाव गोदान बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम स' थेंक इउ फर वाचिं